स्टुडियो आं नायदों राजीब बसुमतारी। बे समाव गेस सिलिन्डारनि बेसेन खम जानायखौ लानानै जों नोंथांमोननि गेजेराव मोनसे बिग ब्रेकिं आपडेट लानानै फैदों। बे समाव मोदी सरकारनि मोनसे गिदिर थांखि आरो बे थांखियानो जाबाय हादोराव गेस सिलिन्डारनि बेसेनखौ खम खालामनाय आरो हादोराव गेस सिलिन्डारनि बेसेना 200 रां खम खालामना होनाय जादों आरो उज्ज्वला गेसनि बेसेनखौ 400 रां खम खालामना होनाय जादों होननानै रायजो सरकार आरो मिरु सरकारा फोरमायदों आरो बे समाव जोंनि रायजोनि माबे ओनसोलाव बेसेन खम जादों जों बेखौ नोंथांमोननो आबुङै दिन्थिनो थाखाय बा मोनफा मोनफा दिन्थिलांनो आखायाव लादों। बे समाव फुल डिसप्लेआव दिन्थिनो थाखाय खावलायनाय जाबाय। बाक्सायाव गिबियाव बाक्सायाव 962.50 फैसायाव मोननो हानाय जादों गेस सिलिन्डारखौ आरो नेक्स्ट बरपेटायाव 945 राङावहा गेस सिलिन्डारखौ मोननो हानाय जादों। बिश्वनाथाव 968.50 फैसा, बङाइगावआव 932 रां, बङाइगावआव 937 रां, काछार जिल्लायाव 1037.50 फैसायाव मोननो हादों। सराइदेउआव 918.50 फैसा, 918.50 फैसा। चिराङाव जाहैबाय 937 रां, चिरां जिल्लायाव 937 रां। दरंआव 950 रां, दरंआव 950। धेमाजि जिल्लायाव जाहैबाय 968.50 फैसा, धेमाजि जिल्लायाव। धुबुरियाव जाहैबाय 953.50 फैसा, धुबुरियाव। डिब्रुगड़आव 902 रां, 902 रां डिब्रुगड़ जिल्लायाव। डिमा हासावआव जाहैबाय 1066.50 फैसा रां। गवालपारायाव 932.50 फैसा। गलाघाटआव जाहैबाय 919.50 फैसा। गुवाहाटीयाव जाहैदों 952, गुवाहाटीयाव 952 रां। हाइलाकान्दियाव जाहैबाय 1046 रां, 1046 रां हाइलाकान्दियाव। हजायाव जाहैबाय 975 रां, 975। जरहाटआव जाहैदों 918.50 फैसायावहा मोननो हादों। कामरुप जिल्लायाव एबा कामरुप मेट्र'आव जाहैबाय 952 रां, 952 कामरुप मेट्र'आ। कार्बि आंलंआव 925 रां, कार्बि आंलंआव 925 रां। करिमगन्जआव जाहैदों 1037.50 फैसा। क'क्राझाराव 937 रां, क'क्राझाराव। लखिमपुराव 968.50 फैसा, लखिमपुर जिल्लायाव। माजुलियाव जाहैबाय 919.50 फैसा। मरिगांआव 932.50 फैसा। थिग बेबायदिनो नगांआवबो 975 राङाव मोननो हानाय जादों। नलबारि जिल्लायाव 960.50 फैसा, नलबारि जिल्लायाव। दक्षिण सालमारायाव जाहैबाय 953.50 फैसा। शिबसागर जिल्लायाव जाहैबाय 910.50 फैसा। सनितपुराव 968.50 फैसा। तिनिसुकियाव जाहैबाय 902 रां, 902 रां तिनिसुकियाव। उदालगुरि जिल्लायाव जाहैबाय 968.50 फैसा। पश्चिम कार्बि आंलंआव 975 रां, 975। दाम खमायदों बुंनायनि उननिफ्रायनो ओंखारबाय गोदान मुं फारिलाइ। बाक्सायाव 968.50 फैसा। नंगौ बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे गेसनि बेसेनखौ लानानै बिग ब्रेकिं आपडेट लानानै फैदों। नोंथांमोना फारि फारि नायलांदो।